हस्टेलाव दोनफैग'नो हानायखायनो खिगारनाय बायदि सुख मोनलायदों बिसोरो। आंखौ खबरबो गैया। हरनै जाबाय, फन खनसेबो हराखै, आंखौ नायनोबो फैयाखै। खनब्रै जाबाय आं दालि ओंख्रि मोनजाबाय थानाया। आं दालि ओंख्रि जाखाया मिथिखायो। आं थानो हाला हस्टेलाव। बिसोरोथ' आंखौ नायनो सानफ्रोमबो फैबाय थागोन होननायखायसो आंबो हस्टेलाव फैदोंमोन। दाथ' बिसोरो आंखौ नायनो फैयाखैना, आं खि थाबावगोन। गावसोरहा ना बेदरजों जाबाय थादों आरो बे, आंखौ खबर गैया। आं बे हस्टेलाव थाबाय थायोब्ला ना गोराननिख्रुइबो ना गोरानसिन जाथारगोन आं। बिनिखायनो दाथ' रावबो गैखाया, गासैबो मालाय स्टाडियाव थांजोबखादों। आं बे समावनो खारखोमानोसै। सोरबाफोर आंखौ नुदों नामा? गैया, रावबो नुवाखै। आं खारखोमालांनोसै। देरहा फैदोहाय बिफा, खारनो थांनोसै। हौवा मानसियानो इसेबां देलायोना। दहायनिफ्रायनो ओंखारदों, आंनिख्रुइबो सिगाङाव ओंखारबावनाय। दाबो न' सिंनिफ्रायनो ओंखारबोनो रोङा। मा गानदों, मा थादों, मा फुनदों नोंसो मिथिसिगौ। दे फैदो जल्दि। र'लै सोरांस्रि, आं खिनोसो ओंखारबावबाय। आं खिना फैग्रोनि र' दसे नेथ'। बे हौवा सासेखौ आं मा खालामबावगोन? बहाबा थांनो ओंखारबाथाय बिनि खिनो ओंखारनायसो सिगां जाग्रोयो। सानफ्रोमबो नेनाङो आं बेखौ। बहाबा थांनोबाथाय बिनि खिनायखौसो नेग्रोखाथारनांगौ। लोगोफोर, नोंथांमोना सानदों नामा बे सोरांस्रिया मैयाबो बे ड्रेसखौनो गानदों, दिनैबो गानदों होननानै नोंथांमोना सानदों नामा? जुदि सानदोंब्ला, गाज्रि मोनदोंब्ला सरि लोगोफोर। आं मानो बे ड्रेसखौ गाननो गोसो जाबावखो मिथिगौ? मैया सानैसो मानसिफोरा आंखौ कमेन्टआव जा बायदि बाख्नाय हरबाय। थेंक इउ जायफोरा आंखौ मैया बाख्नाय हरदों। ओरैबायदि बुंहरबाय, आब' नोंखौ बे दख'नाजों जा बायदि समायखादोंना, बिदि होननानै आंखौ बाख्नाय हरबाय। आं खुसियानो लाजायाखै लोगोफोर। थेंक इउ आंखौ बाख्नायनायनि थाखाय। नै लोगोफोर, आं बे समाव आरो फंनैसो बाथ्रा बुंनो लाबावबाय। गाज्रि दामोन, भिडिअ'खौ दोनथ'नानै आं नोंथांमोननिसिम फंनैसो बाथ्रा बुंनायनि थाखाय। आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन, फोरमायदोंमोन आंनि मोनसे गोदान चेनेल फैगासिनो होननानै। थारैनो बे चेनेला सफैबाय। गोबाङानो दाबोसिम मिथियाखै जानो हागौ। आं मैया चेनेलनि सोमोन्दै सुंद' भिडिअ' लानानै फैदोंमोन, नाथाय गोबाङानो बे भिडिअ'खौ नायाखै। बिनिखायनो आं सानबाय गोबाङानो मिथियाखै, स' बिनिखायनो दिनै आङो मिथिहोबावनो होननानै सानबाय। लोगोफोर, आंनि उर्ला पुतला चेनेलनि फेमिलि, आंखौ मोजां मोनग्रा, आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनग्रा, आंखौ अनग्रा, आंखौ सापर्ट खालामग्रा लोगोफोर, आं दिनैबो नोंथांमोननियाव आखुबार सापर्ट लुबैबावदों। नोंथांमोननि बांसिन अननाय लुबैबावदों। नोंथांमोननि अननाय सापर्ट खालामनायखौ आं मोनफायो, आं मिजिंथियो लोगोफोर। गोबाङानो बुंहरदोंमोन कमेन्टआव, आब' सापर्ट खालामगोन होननानै। थारैनो बेबायदिनो नोंथांमोना खालामदों। जायफोरा आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय, खालामगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे आङो आंनि अननायखौ नोंथांमोननिसिम बावहरो, नोंथांमोना सापर्ट खालामनायनि थाखाय। आरो आं बुंबावो लोगोफोर, बेबायदिनो जेरै उर्ला पुतला चेनेलखौ सापर्ट खालामदों लाइक कमेन्ट शेयार खालामनानै, बेबायदिनो आंनि निउ चेनेलखौबो सापर्ट खालामगोन लोगोफोर। आरो सोरबा मिथियाखै जानो हागौ दाबोसिम आंनि चेनेलनि नामखौ। मैया कमेन्टआव सानैसो मानसिया बुंहरदों, आब' निउ चेनेलनि मुङा मा होननानै। आं खोन्थाना होबावनोसै, आंनि निउ चेनेलनि मुङा जाहैबाय इरस दि एभ्रिथिं। लोगोफोर, इरस दि एभ्रिथिं, बेनो आंनि निउ चेनेला। आरो आङो बे चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय लोगोफोर, थांनानै नायहैदो। डिसक्रिपसनाव होखाबाय आङो, थांनानै नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। र' लोगोफोर, बानो नाङा, आं एसे गोलाव बुंनाय जाबाय, मानो होनोब्ला बुंनो गोनां बाथ्रायानो गोलाव जाहैबाय नालाय। लोगोफोर, आंनि बे निउ चेनेला जाहैबाय सासे बेबि गथ'नि चेनेल। सासे बेबिनि चेनेल होननाय लोगो लोगो जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैयोना लोगोफोर, बे बेबिया सोरनि?
औ नंगौ मोनथिनो लुबैयो। आं नोंथांमोननो सिनायथि होगोन, खोन्थागोन बेबिया सोरनि आरो जायफोरा आंखौ सोंहरदोंमोन नों हाबा जाबायना जायाखै, बेफोर गासैनि नोंथांमोननि सोंलुखौ आं सानसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना बै समसिम नेनानै थादो लोगोफोर। आरो सानैसो मानसिया बुंहरबावदों आब' ब्लगबो बानायदो एसे होननानै। लोगोफोर आं गुरैयै बुङो, बे बेबिया दासो 3 months, बे बेबिया दायो ब्लग लानानै फैनो हाथ'नाय नङा। नोंथांमोना मिथिखागौ 3 monthsनि बेबिया मा रोंगौ दायो। बियो दा ना जिरायनोनो रोंगौ ना रायलायनोनो रोंगौ। बियो दायो जेबो रोङा, खालि बियो दायो उन्दुनानै बाब्राबबाय थानोल' रोङो आरो एफा एफा मिनिनो रोङो। लोगोफोर नेनानै था, बियो जेब्ला गिदिर जाबोगोन बियो एभ्रिथिं मावजोबगोन, नोंथांमोना नुनो मोनगोन। सोरांस्रि, आंना माथो उदैया हामासो जाबाय, थांनो हाबावगोन दालै हस्टेलसिम? फैलाय नों मानो बिदि देरहा? आं फिसाजोखौ नायहैनो नागिरदों। बे समाव आरो नोंहा मा जालायखो? मिन्थियालै सोरांस्रि, मा जाब्रबखो उदैया? आं जेबो मिथिया, खिनो ओंखारबाबो लाखिथाबखा। थौ थांनि, आंनि फिसाजोखौ नायहैनि। नों हारसिं थांना फैदो नामा सोरांस्रि? हिन्जावखौ नागार नागार बाहेराव हारसिं हारसिं जाहैयो नालाय उदैयाथ' हामा जाखागोन दा। नङाब्लालाय नोंनि उदैया मानो हामा जानांगौ? नों जेखौ जादों आंबो बेखौनो जादों। नोंनाव जादों आंनाव मानो जायाखै? खोथाया बेनो, बाहेराव हारसिं हारसिं जाहैयो नालाय। थौ थांनोसै थौ। नोंजोंलाय बहा हानो? बारा बुखिबाय थानांला, नङाब्ला नोंनि नामखौ बकिला बायद'सो दोननोसै आं। देरहा, जोंहा इसा फिसाखौथ' जोङो हस्टेलाव दोनबाय। दाथ' बिनो मान्थलि फिस होनो, टिउसन फिस होनो आरो बिनि बहि कलम जानाय लोंनाय गोबां खरसा नांसिगोन जोंनोथ'। नांसिगोनथ', खर'सो गरम जायो आं बेफोरखौ सानबा। मा होनदों नों? खर' गरम जायो? नों बिफा नंगौना नङा? नायल' जाल' सासेल' फिसाजो, बिनि इयुन फिउचारखौथ' जोङो मोजां खालामना होनांगोन ना। फुंनि 7-8 सिखारो, उदै बुंजासे उदै गेलदांदां जालायनाय जाना लासिगोन आरो गामि खना खना बबे दुखान दङ बेखौ नागिरलांसिगोन। गामिनि बेखार हुवाफोरजोंसो लोगो जाखायो नोंथ'। बिसोर बेखार हुवाफोरजों दुखानाव जमा जमा जिरायहैनानै सोरनि मबाइलाव लुदु दङ, सोरनि मबाइलाव मा गेम दङ बेफोरखौ गेलेनोल'सो हायो नोंसोरो। देलै बिमा, बारा बुंनो नांला। मा बुंनो नांला हो? मा बुंनो नांला? सैथो खोथाफोरखौ हिन्जावा बुङोब्ला लाजि मोनखायो नोंसोरो। उदै दङ, उदैखौ माबोरै फिसिनो? न'खर दङ, न'खरखौ माबोरै फोथांनानै लाखिनो? बेफोरनि सिन्था दङ जानो नोंसोरनि खर'फोराव? जुदिहाय नोंसोरनि खर'फोराव बेफोर सिन्थाया दङब्ला नोंसोरो मालायनि दखान थांनानै लुदु गेलेहैबाय थानाय नङामोन। फिसा फरायनायनि थाखाय नोंसोरो जुदि साननाय दङब्ला हाजिरा मावख्रुबनानैब्लाबो फिसाखौ नोंसोरो फरायहोगौमोन। दिनैलाय मा बुंनो गोनां जादों? फिसानि खोथा बुंगासे खर' गरम जायो। मा देरहा, मानोथो बबा बायदि थाखो? मानोथो फंसेबो बुङासै? बुंनो खोथायानो गैलालै आंहा जेबो। सैथो खोथाखौ बुंदों नालाय बहाथो खोथा थानो? बबाथ' जाखानांगोन ना। देलाय नोंनो बुंलाय, फिसाजोआ आंनिल' नामा, नोंनि नङा? फिसाजोनि गासै सिन्थाफोरखौ आंल' खालामनांगौ? आं हिन्जाव मानसि जानानै बेसेबां सिन्था खालामनो? बबेथिं सिन्था खालामजेनो आं? न'खरनि थाव संख्रि फानलु, फिसाजोनि जानाय लोंनाय फरायनाय, गाबोन समनि बेमार आजार जागोन, बबेयाव थाखा मोनगोन, बेफोरनि टेनसनखौ आंल' लानांगौ नामा? नों मानो ओरैनो बिफा जागारखो? देब्रा सोरांस्रि जाबाय, बारा बुखिनो नांला। इसोरा ग्रोब ग्रोबसो होखायोब्रा जराखौ। हौवाया आलसियाबा हिन्जावा मावथि, हिन्जावा मावथिबा हौवाया आलसिया। बिदियाथ' जाखायोब्रा, हौवा हिन्जावनि गेजेराव सासे फारागा थाखायो। नोंनो मावथिखाब्रा, साननो हनो गोरोंखा, बबेथिं मा खालामनांगौ नोंनो मेनटेन खालामजोबखायो। बेनिखायनो आं एसे फ्रि थायोब्रा। थिग दङ नों बेबायदि बुंदों ना? आंनि फिसाजोखौ फोरोंहोनो थाखाय, आंनि उदैखौ सुफुंनो थाखाय आं गाबोननो बिदेशआव खामानि मावनो थांनोसै। था नोङो। थोनहरा माथो आं नोंखौ। नै बहाथो थांनो नागिरदों मालाय बिसोरा हौवा हिन्जाव स्रंनो? जों इसाखौ नायहैनो, जोंहानि इसाखौ हस्टेलाव दोनबायना। दे मोजाङानो जाबाय हस्टेलाव दोनदोंबा। दानि गथ'फोरखौ न'आव लाखिजायाहाय, दुस्थ' बारा जायो। सान्दुं अखा मोथिया खादावलाबायबाय थायो। नै सोरांस्रि,
जोमैमोनहा माथो दाखालि बिमा फिसा ददेमोनहानि फालि खावदोंमोन होनलाय? आंलाय दालाय मा होनबावनांगौ? दे नोंसोर बहा थांनो नागिरदों थांदो, जोंबो इसाखौ नायहैनो नागिरदों, देरि जासिगोन। ला सिं गामिनि लामायाव थाबायनोनो हालालै, जेरावखि थां बिसोरनि सोमोन्दोल' सोंसै। खावग्राफ्रानो लाजियाखैब्लालाय जोंलाय लाजिनानैलाय बहा गबावनो, बुंजानांसिगोन आरो जायजोंनो मोनजोंनो सोंखारि जानांसिगोन। बिफा, इसा फिसाया जोंखौ नुनानै न'आव फैफानो ब्रा ब्रा गाबफाबा नों लाबोफागोन ना लाबोफाया? लाबोफाया बहा आरो बिनि गाबनायजों जायो नामा? अननायजों जाया फरायनायफोराव। आइनि फन, देरहा आइनि फन, आइया फन हरदों। रिसिभ खालामदोब्रा। हेलौ, मा? नंमारगौना आयै? दे जों फैगासिनो। आइया मा खबर हरदों सोरांस्रि? देरहा, जों इसाखौ हस्टेलाव नायनो थांगासिनो, ओमफ्राय इसाया आरो न'आवसो दंफैयोनो, बे बोरै जानो हाखो? न'आव दुस्थ'नि थाखायनो बेखौ हस्टेलाव दोनहैबाय आङो। हस्टेलावबो आरो बेबायदिसो रेकर्ड खालामना फैबावबाय बियो मानसिया मा जामारदों? बिफा, थौदा न'आव थांफिनसै। बिफा, आं बे फिसाजोखौ दिनै ओरैबायदि बुगोन, नों मथथे फिसाजोजों दानुजाखा, फिसाजोखौ जेबो दाबुं। बिदि बुदावा रायदावा दोननायखायनो नुबाय दिनै मा खालामखो बियो, हस्टेलनिफ्राय खारखोमाना फैबाय। बेखौ आं दिनै मोजाङैनो होखागोन। थौदो बिफा, थौ न'आव थौफिनदो। नोम्मानो फन हरबाय आङो, नोम्माजों थिगसे बुजासिगोन नोङो साला। एसां मोजां हस्टेलाव दोनहैबाय नोंखौ, मोजां जाथों, गोसो होना फरायथों, मानसि जाथों होननानै। नों बेबायदिसो ना? अनबाबो अनजाया? आबै, आं हस्टेलाव थानो हानाय नङा, बेनिखायनो आं फैबाय। मानो फन हरनांगौ नोङो? मानो हरा जानो? गिदों हा? नोंनि मामाया नोंखौ नायनो थांदों, नोंनि मामाजों बाबाजों नोंनो लकेल दाउ संना लांदों, आपेल लादों, आंगुर लादों। नों आरो बिथिं खारखोमाबोदों न'आव। नोम्माया फैगासिनो, आं हले दिनै बासायखाया, बुजा नोङो। आबै, आंबो थांफागोन ना नोंजों, मामाया आंखौ बुगोन। आं मिथिया, आं बासाया। एसां मोजां अननानै नोंखौ साला हस्टेलाव दोनहैबाय आङो, थाखा फैसा गारनानै। नों बेबायदि खालामदों ना? अनां नोंखौ, अनां। आगै सोमलाखौल'सो अननोसै आं दिनैनिफ्राय, नोंखौ अनला आङो। आगै सोमलाखौसो बाननोसै आं, आगै सोमलानोसो आपेल आंगुर बायना होनोसै। था नोङो, बुजादो। दाना मा जाबावनांगौ जाखो? मामायाथ' आंखौ बुखाथारगोन। आं हस्टेलावनो थांफिननोसै नामा? हस्टेलाव थाङा, आं गसाइनियावनो आरज गाबनोसै। हे गसाइ, नों बयनिबो दुखुखौ खोनासंग्रा आरो नोङो खैफोदाव थानायफोरखौ रैखाथि होग्रा। गसाइ, आं नोंनियाव हान्थु खरायनानै बिखादों। आङो हस्टेलाव थानो बानानै हस्टेलनिफ्राय खारखोमाबोबाय, दालि ओंख्रि जानो बानानै। दा बेखौनो मामाया आंखौ जोबोद रागा जोंनानै बुनो नागिरदों। गसाइ, नों खोनासंदोंना? आंनि मामा बाबानि रागाखौ नोङो रागा गैयि खालामदो, अनसुलि खालामदो। आंनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो मामाया आंखौ अननाय बायदि खालामदो। आंखौ बासायदो गसाइ, आं बुजानो हाया, नङाबा आंखौ मामाया बुथारखासिगोन। आंखौ बासायदो गसाइ। मा एक्टिं दिन्थिदों बेफोरो, हा? मा एक्टिं दिन्थिनाय जादों? मामा, गाबबावदोंसो नों? गाबबावदोंसो? जेसेबां मोजां खालामनो नागिरो एसेबां गाज्रि जादोंना नोङो? नोंखौ मोजां मानसि खालामनो थाखायनो, नोंनि थाखायनो बेसेबां सिन्ता आङो, बेखौ बुजिनो रोङा नोङो? नोंखौ फोरोंनोनो, जाहोनो, गानहोनो, जोमहोनो थाखायनो आङो बेसेबां माथा मारियो, बबेयाव थाखा मोनगोन, बबेयाव मा खामानि मावहैगोन। आंनि खर' मेलेमखौ जाबाय नोङो। नों आंखौ बेबायदि बारे दुखु खस्थ' होबाय थानांला। नों मानसि जानोबा जादो, आरो फरायनो गोसोबा मोजाङैनो फरायखादो। फाफुं दाखालामखासै नोङो। रागे हालां नोंखौ नै।
होननानै फंसेबो दाबुंखा दागाबखा जेसेबांनो गाबगोन एसेबांनो बारा बुगोन आं दागाबखा सिरि थानखादों आङो रायजानो बुजानो गिदोंबा बुनायफोरा सायोब्ला मानो दाय मावा मा खिजानो हस्टेलनिफ्राय खारखोमा बोआ नोङो हा बुंलाय बे खुगायासि मानो खारखोमा बोआ नोङो हस्टेलनिफ्राय हो इसां हाजार गथ'फोरा हस्टेलाव थाना फरायदों मालायफोरा हस्टेलाव थाना फरायनो मोनैनि गाबदों नोंहा आरो साला बेबायदि फाल्तु खालामदों खोन्था जलदि मानो हस्टेलनिफ्राय खारखोमा बोआ नोङो जलदि खोन्था नङाबा खुगा बिसिनोसै आं मामा सानफ्रोमबो दालि ओंख्रिल' होयो गाबना गाबखा नोङो मोजां बुंखा गाबबाथाय नै बुसिनबावगोन आं मोजां बुं मा कारनाव फैया नोङो दालि ओंख्रिल' होयो सानफ्रोमबो आंथ' दालि ओंख्रि जाखायाना मामा नों मिथिखायो आं बेनिखाय फैदों आरो गावसोरहा आंखौ नायहैयाबो आं थानोनो हायाखै नोंखौ गोसोखांनानै बेनिखाय आं फैबाय नोमफाया एमएलए नि फिसाजो दालि ओंख्रि जानो बालायलायनाय खुब ना बेदर सानफ्रोमबो जाहोबाय थायो नोंनि नोमफाया नोंनो मालायफ्रा दालि ओंख्रि मोनजायैनि दै सोमना जाबाबो आग्रो मोनाखै नोंहा दालि ओंख्रि जानो बायो जा न'आव सानफ्रोमबो ना बेदर संना होगोन आं नोंनो हो सानफ्रोमबो ना बेदर संना होगोन नोम्माया नोंनो मामा आं न'आव थानानैनो मोजां फरायनोसै आं हस्टेलाव थाङा नै जेसेबां हस्टेलाव थाङा ना बुंगोन बेसेबां बुगोन आं नोंखौ बुं हस्टेलाव थांगोना थाङा मोजां मानसि जागोन ना जाया आरो लेखा फरायनो गोसो दंना गैया बुंखादो दानो बुंखादो लेखा फरायला होनबाथाय नोंखौ मा खिजानो नोंखौ आं ओरैनो खुसि गारबाय थानो हा लेखा फराया होनबाथाय नोंखौ हाबा हरखानोसै आं हालेवना जाग्राफोरनो खाना लेंग्रा बबाफोरब्लाबो नोंखौ हाबा हरनोसै आं बुं जलदि फरायगोन थौ ओंखार बिसानिफ्राय ओंखार जल्दि हस्टेलाव थौफिन दै गरदसेबो मोनलाङा नों न'आव जल्दि थौ साल्ला जेसेबां मोजां खालामनो नागिरदों एसेबां गाज्रि जादों गाबोन थांनोसै नामा मामा नै होबावनोसै सां दानो ओंखारदो बिसानिफ्राय ओंखारदो गाबोन साबोन खोथा गैया बेयाव अनगोन बायदि मोनदों नामा आंखौ नोङो हो अनगोन बायदि मोनदों ओंखार जल्दि थौ थाबाय थौ सिगां थाबाय थौ जल्दि नोंखौ हस्टेलाव नायनो बेसेबां गोजान थाबाय थांबाय जोङो नों बे न'आव खारखोमानासो दंफैयो थाव जल्दि सिगां थाबाय आबै आरो सोरखौ गाबज्रिबावदों